Hello लोगोफोर, Hello my बन्धुफोर, Hello my दोस्त, Welcome my funny channel, Phaylaw Basumatary. फिन फैफिननाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव सासे मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि लाबोगोन। बिथांनि मुङा जाहैबाय फुकन बर' अदालगुरिनि। दा बिथांजों आं रायज्लायगोन, नोंथांमोना बे रायज्लायनायखौ खोनानो मोनगोन। लोगोसे मोनसे खामानिखौ दा बावथार, बे जाहैबाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम। नै दा आं फुकन बर'खौ फन खालामगासिनो दं रायजोफोर दै, दान्दिसे नेथ'। रिं जादों। हेलौ फुकन बर'नाव नांहैबायना? फुकन बर'ना नामदों बियो। आं फैलाव दे। आच्छा, नोंथ' गोबाव सम मेथाइ रोजाबबाय ना? स्टेजआव रोजाबबाय, अडिअ' केसेटफ्राव रोजाबबाय, सिनेमाफ्राव रोजाबबाय, नङा होमबा? दा बे रोजाबनायफोरनि गेजेराव नोङो साबसिन मा मेथाइखौ मोजां मोनो? नों रोजाबनानै मोजां मोननाय, जेनेबा नोंनि मेथाइखौ खोनानानै रायजोफ्रा एकदम गिर्जा गिर्जा आखाइ खबनाय बेफोरबायसा मेथाइ दोंसे। आच्छा, गिबियावनो सारनिसिम खुलुमनाय जासिहरबाय। आंखौ कल खालामनायनि थाखाय। गोजोन्थों गोजोन्थों। बेनिफ्राय आंनि बिदि साबसिन मेथाइ होनना बुंबाथ' आं गासिखौबो मोजां मोनो मेथाइखौ। गासैनिबो मेथाइखौ आं मोजां मोनो आरो जायफ्रा आंनि मेथाइखौ सोरबा एलबाम खालामदों, सोरबाबा भिडिअ खालामदों, बा सोरबाबा फिल्माव होदों, गासिखौबो मोजां मोनो आङो मेथाइखौ। थेवब्लाबो बिनि गेजेराव आं दोंसे मेथाइ साबसिन मोनसिनो आरो। बे मेथाइया जाबाय सिमां रनसायो आं होननाय मोनसे बे एलबाम मोनसे दंमोन। बिनिनो दोंसे एसे देनाय 1 मिनिटसो। दे। सिमां रनसायो आं नोंखौ लानानै आंनि जिउनि गोजोन आंनि नोंनि अनगा जानो हाया। सिमां रनसायो आं नोंनि अनगा थानो हाया। हारसिं हारसिं नेयै मेंग्लिलायो, मिनिखैनो मिनिनाया मोदै गलाङो नोंखौनो बिखायाव लाना। नोंखौनो बिखायाव लाना अरायबो सिमां नुयो। सिमां रनसायो नोंखौ लानानै आंनि। थेंक इउ। जोबोद गोदै। आच्छा फुकन, नोङो बेसे बैसोनिफ्राय मेथाइ रोजाबनाय? आङो जुदि मेथाइ खननाय ओरैनो जेनेबा सोलोंनाय हिसाबै उन्दैनिफ्रायनो एसे खनखायोमोन। खिन्थु आङो जेब्ला हाइ स्कुलाव फरायो, आंनि लकेल स्कुल पानेरि हायार सेकेन्डारि स्कुल होननाय मोनसे स्कुल दङ। पानेरि। बेवहाय आङो 2008 आव एडमिसन लादोंमोन। बेनिफ्रायनो बेयाव बे स्कुल उइक माबा माबि फांसन जायोमोन नालाय, बेवहायनो कम्पिटिसनफोरखौ खालामनानै बेयावनो बान्था फार्स्ट प्राइजफोरखौ नोंनो मोनोमोन? कलेजफ्रावबो फार्स्ट प्राइज मोनदो नोङो? ओमफ्राय एबसुनि कनफारेन्सआव, सेन्ट्रेल कनफारेन्सफोराव माबाफोर मोनदों? सेन्ट्रेल कनफारेन्स डिस्ट्रिक्टफोरावथ' मोनबाय आङो। डिस्ट्रिक्टआवथ' मोनखाबाय। प्रमोसन ओमफ्राय बे भइस अफ बड'
मोनसे समाव बे बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशना माने बै माबायाव जादोंमोन नालाय मा नाम डिमाकुसि बासुगाव बेयाव जादोंमोन बेनिफ्राय आङो बे माबायावबो खालामदोंमोन कम्पिटिसनखौ बे मा होनना बुङो सिमला बै मा होनना बुङो फैला सारमोननि गामियाव फैला मेन्देला बिथांमोननि गामियाव आं माने बड' सिने आर्टिस्ट एसोसिएशन कम्पिटिसनाव बेयावबो मोनो ओमफ्राय बेनिफ्राय टंला फरेस्ट जानानै आङो बे गुवाहाटि इउनिभार्सिटियाव अल आसाम कम्पिटिसन मोनसे जायोना फेस्टिभेल बेयाव आङो खनब्रै माने मेडेल लाबोनो हादों खनथाम गल्ड मेडेल खनसे माने सेकेन्ड प्राइज मोनदों आरो दोंनाया बहुत दोङो मानोना बे क'क्राझार गभ कलेजाव बे इसान मोसाहारिनि मोनसे एवार्ड जायोना बेयाव माने आसामनि जेसेबां माने बर'नि कलेज दङ कलेजनिफ्राय लाङोना बेयाव कम्पिटिसन खालामदों दा बेयावबो माने मोननै मोनथाम बोसोरसो आं फार्स्ट प्राइज मोनदों आरो जेनेबा माने खुगा मेथाइयानो जा गोदान मेथाइयानो जा बे भइस अफ बड' होननाया बे आं सोरजिजेननायमोन आं नों बान्था मोनबा कालचार सेक्रेटारिमोन ओइ बासुगाव ओमफ्राय मोनथाम सिजन बादायलायनायनि उनाव बेखौ दोनथ'नाय जादों माने सम गैयिनि थाखाय उनफ्राव नाजाफिनगोन बेखौ बे सिस्टेमा जोबोद मोजां जादोंमोन आनाया ब्रह्मबो थांदोंमोन ना अब्ला ओमफ्राय नोङो फिल्मफ्राव रोजाबबाय फिल्मखौ रोजाबबाय आङो गोबां बे माने गोबां दङ जेरै हामिन सामिन बोनो हानाय ममा दुखुनि समाव बिदिनो गोबां दङ ओमफ्राय जाथाय होननाय मोनसे सावथुन दङमोन बे गदा बिथांनि सावथुननि समाव लिरनाय बा बिसिनि माने सामलायनायाव मोनसे मेथाइ ओंखारदों बे फागुन नांनि होननाय बे लिपिका ब्रह्म बिथाङा एक्टिं खालामदोंमोन एसे रोजाबलाय हायोबा दे मेथाइखौ एसे माने गोबावबो जाबाय नालाय बावनानैबो दङ थेवब्लाबो जेसेबां हायो खननोसै एसे दे फागुननि हाबे गोमालांबाय जोंनि जिउआ दुखु सारफावलांबाय फागुननि हाबे गोमालांबाय जोंनि जिउआ दुखु सारफावलांबाय समनि दाहाराव समनि फाखनाव गेलेफैयो मानो बर' गामि समनि फाखनाव समनि दाहाराव गेलेफैयो मानो बर' गामि फागुननि हाबे गोमालांबाय बेबायदिमोन आरो मेथाइ एसे बावबाय आङो साबायखर बया मोजां जादों आच्छा एकदम पुरा सुपार हिट दोंसे बर' मेथाइ उनथाराव रोजाब नै दा नोङो आंनो दोंनैसो सफा हिन्दी मेथाइ खोनासंनो हागोन ना देलाय माने बे मेथाइआ एक्चुअलि आं राहात फाथियानि गान जोबोद माने मोजां मोनोथ' बिथांनि मेथाइफोरखौ आङो माने फल' खालामनो नाजायो आरो बिथांनि देंखोखौ जोबोद मोजां बेथ' जोबोद गोब्राब दे गोब्राब थेवब्लाबो माने हानायखिनि गाननो नाजायो आरो दे बिनिनो दोंसे मेथाइ आङो खनो माने आवगायनि आरो दे सुरीली अखियों वाले सुना है तेरे अखियों से बहती है नींदें और नींदों में सपने कभी तू किनारे पे उतर मेरे सपनों से आजा जमी पे और मिल जा कहीं पे मिल जा कहीं
अखियों वाले सुना है तेरे अखियों से जाने तू कहाँ है उड़ती हवा पे तेरे पैरों के निशान देखे जाने तू कहाँ है उड़ती हवा पे तेरे पैरों के निशान देखे ढूंढा है जमीन पे छाना है फलक पे सारे आसमां देखे मिल जा कहीं समय से पड़े आंचल कहीं तू भी अखियों से कभी मेरी अखियों के सुन थैंक यू सर जोबोद मोजां जादों आरो मोननैसो खोथा सोंबावगोन सिगां दोंसे हिन्दी मेथाइखौनो दोंसे ससेबाव माने 30 सेकेन्डसोनि रोजाबनाय नों साबसिन मोजां मोननाय स्टेजाव रोजाबनानै आच्छा गोदोनि मेथाइ आरोना हिन्दीखौनो हो गोदोनिफोर गोजाम मेथाइफोर दंबा गोजाम मेथाइ सारा बिनाय बायदियै गोदोनि माने बे सुदानि दोंसे मेथाइ खननो माने आवगायनोसै आरो दे आं जोबोद मोजां मोनो बेखौ एक्चुअलि आं स्टेजावथ' खना बेखौ थेवब्लाबो आंनि मोनसे फेभरेट आरो मेथाइआ देलाय बेखौ खननो नाजानोसै सुदानि दोंसे मेथाइ छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा तू जो कहे जीवन भर तेरे लिए मैं गाऊं तेरे लिए मैं गाऊं गीत तेरे बोलों पे लिखता चला जाऊं लिखता चला जाऊं मेरे जीवन में तुझे ढूंढे जग सारा छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा जोबोद मोजां थैंक यू सर आच्छा आं गेजेरावनो फंनैसो खोथा सोंग्रोनोसै नोंनि बे लाइफआव नोंखौथ' स्टेजाव जोबोद रमान्टिक नुयो आरो रमान्टिक मेथाइ बांसिन रोजाबो बे रमान्टिकनि हाखरफोराव गोलैफेरबाय नामा नोंलाय सारा जोबोद माने पार्सनेल खोथा पार्सनेल एक्चुअली मालाबा मानसिया माने सुबुङा आरो मालाबा बे माबायावथ' गोग्लैयो मालाबा नङा होमबा बे लाइफनि मोनसे पार्ट ना होननांसिगोन आरो गासैखौबो आं बिदिनो गोग्लैदोंमोन गोग्लैनायजों लोगोसे दिनै आं साक्सेसबो जादों होनना बुंनो हासिगोन आरो गावखौनो आरो एक्चुअलि आङो रमान्टिक मेथाइखौ मानो मोजां मोनो होनना बुङोब्ला आंनि मोनसे रियेल बे जाबाय आं थारमाने जाय माने मेथाइफोराव बांद्राय माने फिलिंस थायो आरो जाय मेथाइफोराव माने जोबोद फिल थायो माने एकदम गोदै जिहेतु फिल हाबोना गोसो माने बिखा खामनाय मोनसे फिल थायो होनबा दा बे फिलखौ आङो माने गाव लानानै माने रंजानाय मोनो आरो खारन मोनसे मेथाइखौ नों एकदम गोसोजों खननो हायोब्ला गोरबोजों खननो हायोब्ला माने मेथाइआ थारमाने रायजोफोरनि गेजेराव ओरैबादि माने गावस्रायो आरो जाय मेथाइफोरखौ रायजोफ्रा खोनासंनानै माने ओरैबादि बिखाजों खनगोन गोसो खनगोन गोसो सिंनिफ्राय खनगोन होनना बुङो नालाय
नाय बेखायनो माने जोबोद मोजां मोनो आं रमान्टिक मेथाइ बा मेल'डि मेथाइ हार्ट मेथाइफोरखौ मोजां मोनो दे साबायखर आरो मोनसे खामानि माव नोङो रेवाजखौ मोजाङै खालामबाय था नोंनाथ' माथोआ गोदैखा एकदम हायोब्लाथ' सानसेयाव 2 घन्टा गाहाम रेवाज खालामनांगौ ओमफ्राय इन्टारनेशनेल नेशनेल लेभेलाव बादायलायनो फैनो नाजा एकदम लाबाय था लोगो मोनगोन माब्लाबाफोर ग्रुप आंथ' नै दा मुम्बाइआवसो दं नालाय ग्रुप बोरैबा लोगो मोनलाबायनोबो हागौ जायखिजाया नोंनि जिउआ गोलाव सम थांना थाथों बिनि थाखाय आं आफा गसाइनाव बोर बिख'नानै नोंनो होदेरनाय जाबाय जोबोद साबायखर सानैसिमबो साननि जा माने साननि जिउनि माने गासिबो थांखिफोरा जाफुंथों आरो साननि जिउआव बेखौ गसाइनि सेराव आंबो आरज गाबनाय थाबाय सार दे साबायखर होमबा थेंक इउ सार साबायखर बाय बे जाहैबाय फुकन बर' अदालगुरिनि बिथांनि गारांखौ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ खोनाबायखा मोजां जादोंबा कमेन्ट खालामदो कमेन्ट बक्सआव लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो गोजोन्थों जय बर' हारिनि